माता की जय भारत माता की जय भारत माता की जय आसाम फिजिकल एकाडेमी की जय आसाम फिजिकल एकाडेमी की जय फार्स्ट अफ अल आं आसाम फिजिकल एकाडेमिनिफ्राय बयनिबो आंनि अननाय सिबिनायखौ बयनिबो जासिहरग्रोनाय थाबाय जों दिनै आसाम फिजिकल एकाडेमिनिफ्राय 8 जन गथ'फोर सेलेक्ट जोंनिबो सेलेक्ट माने जास्ट माबा थाबाय बाइबाल थाबाय दा जोंनाव ओरैबायदि गोजोननाय मोनदों जोंनाबो गोसोआ ओरैबायदि गुवार जालांबाय आरोना दा बिदिनो जुदि गथ'फ्रा सेलेक्ट जालांबाय थायोब्ला इन फिउचाराव जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामबावनो जों नाजागोन प्लास दिनै जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि खुसि दा खुसिनि लिमिट गैला आरोना सासे जेनेबा नोङो सासे गोरिब न'खरनि गथ'आ दिनै देरहासार जानानै गावनि आथिङाव जुदि गसंथानो हायोब्ला बिनिफ्राय देरसिन मा दंबावो नंगौना नङा दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामनांगौ बयबो साफ्रोमबो जोंनि गथ' इयुन जोलैफोर हमना ला नोङो जाय मेट्रिक पास जाना दं एटलिस्ट बे न'आव थायालासिनो एटलिस्ट जोंनि आसाम फिजिकल एकाडेमि बा डिफेन्स लाइनाव थांनो गोसोब्ला बियो जथेस्थ' खस्थ' खालामब्लानो दिनै साख्रिखौ मोनो दा बेखायनो आं सानो बयबो गथ' गथायफ्रा जाहाथे गोदाव सोराव थायालासिनो माने गाज्रि डाइरेक्सनबो थाङालासिनो जुदि प्रपार मोनसे ट्रेनिं लायोब्ला बियो मोनसे समाजावबो मोजां जागोन गावबो मोजां जागोन न'खरनिबो मोजां जागोन दा बेफोर जुदि मोजांखौ लाबोजोबनांगौब्ला जोङो बेफोरबायदि मोनसे इन्स्टिटिउसन बानायनानै साफ्रोमखौबो जों देरहासार खालामलांनो हायो जोंनि एकाडेमिया बेनो जों साफ्रोमबो गथ'फोरखौ डिफेन्सआव जोंनो थिनहरजोबनायनि मेन टारगेटआ बेनो जाहाथे फिउचाराव बिसोर साक्सेस जायो देशखौबो सेवा खालामनो हायो लोगोसे ड्राग्सनाव जाहाथे खम माने एडिक्टेड जानानै ड्राग्स लाइनजों थाङा जौ जुवायाव जौ गफबना थाया दा बेफोरबायदि सिस्टेमा जुदि साक्सेस जालांजोबोब्ला डेफिनेटलि बयबो खुसि नंगौना नङा सासे गाज्रि मानसिया जोबलांबाय संसारनिफ्राय बे दुनियानिफ्राय दा बिदिबासो जोंनि जिनिसा आपग्रेड जालांगोन बे जेनेरेसना दा बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन आं बयबो बिमा बिफा आं बयबो नायगिरि बिथांमोनखौ जाहाथे जोंनि आसाम फिजिकल एकाडेमियाव फाथायहरो जों जाहाथे बिसोरखौ मोनसे जोंनि एक्सपिरियेन्सखौ जों बिसोरनि सायाव माबानानै जाहाथे बिसोरखौ देरहासार खालामनो हायो जिबनाव साक्सेस खालामलांनो हायो होनना जों आसा खालामो गोदान नायगिरि जायगानि नामखौ दा जोंना बे आसाम फिजिकल एकाडेमिया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव साब डिभिजन ओमफ्राय बे आमलाइगुरि होननाय मोनसे गामियाव जोङो मोनसे बे एकाडेमिखौ बानायनाय जादों दा बेहायनो नोंथांमोना जोंनो फेसबुक पेजबो दं जोंहा आसाम फिजिकल एकाडेमि होननाय इउटुब चेनेलबो दं आसाम फिजिकल एकाडेमि होननाय दा बेहाय थांबाबो नोंथांमोना नुगोन फुरा डिटेल्सफ्रा जोंना बेहायनो होजोबखानाय दङ ओमफ्राय आंनि मबाइल नाम्बार अलरेडि बेहाय दंखायो आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9685494924 ओमफ्राय आंनिनो लोगोनाबो अलरेडि बेहाय होखानाय दङ दा बेयाव कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना जोंनि एकाडेमिसिम सौफैगोन प्रेजेन्टआव साबेसे सोलोंसा दं दा प्रेजेन्टआव जोंनाव 45 एटलिस्ट दा दङ दा फैगासिनो दङ गथ'फ्रा गोबां फन हरो दा फैगासिनो दङ आरोखि औ जोंनाव बेहाय फिजिकेल प्लास रिटेन मोननैबो मोजां रोखोमै जों फोरोंनाय जायो गथ'फ्रा जेसेबां दिनखि जोंनिफ्राय साक्सेस जायागौ माने यानिखि जोंनि नोजोराव फिट जायागौ माने जों बेखौ नागारा आरोखि ना बे हिसाबै जों बिसोरखौ टीम थाम खालायो খুশি কাপ আপুনি কোন ডিপাৰ্টমেণ্টত চিলেকশ্যন হৈছে মই CISFত চিলেকশ্যন হৈছে কনষ্টেবল জিডিত ক'ত প্ৰশিক্ষণ লৈছিলে মোৰ ইয়াতে 4 মাহ হ'ল 4 মাহ ট্ৰেইনিং কৰিছোঁ আসাম ফিজিকেল একাডেমি এইটো আসাম ফিজিকেল একাডেমিত ট্ৰেইনিং কৰিছোঁ কি ট্ৰেইনিং দিয়া হয় ট্ৰেইনিং ছাৰে আমাৰ দুজন ছাৰ আছে দুজন ছাৰে বহুত ভালকৈ আমাক ট্ৰেইনিং কৰাইছে ৰাতি 3 টাইম হয় ট্ৰেইনিং ছাৰে বহুত মোক হেল্প কৰিছে যে মইতো বহুত অভাৰৱেট আছিল কিন্তু ছাৰে বহুত আমাক চাৰিওফালৰ পৰা মানে মোটিভেট কৰিছে আমাক দুজন ছাৰ দুজন যে আছে আমাক বহুত মানে হেল্প কৰাৰ কাৰণে আজি সেই মুকামটোত মানে হাসিল কৰিব পাৰিছোঁ আৰু ক'ত চিলেকশ্যন হৈছে মোৰ CISF কেনেকৈ লাগে CISF ভাল লাগিছে